गेजेराव माखासे सानल' दंसै ख्रिस्टान धोरोमनि देरसिन रंजाथाइ फोरबो ख्रिस्टमास एबा बर'दिना। बेनि सिगांनो दासान्दि रायजोनि गेजेराव फालिगासिनो प्रि ख्रिस्टमास फोरबोखौ। जर'खायै बिटिआर हालामाव दासान्दि प्रि ख्रिस्टमास फोरबो फालिनायखौ नुनो मोन्दों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय रायमनायाव स्निथि खेबनि थाखाय इन्टार-डेनोमिनेशनेल प्रि-ख्रिस्टमास सेलेब्रेशन फोरबो गाजा गोमजायै फालिदों। ख्रिस्टान धोरोमनि गासै हौवा हिन्जाव लाइमोनफ्रा गोसो गोथारै प्रि ख्रिस्टमास सेलेब्रेशनाव बाहागो लादों। लोगोसेनो रायमनायाव स्निथि खेबनि थाखाय खुंनाय इन्टार-डेनोमिनेशनेल प्रि ख्रिस्टमास सेलेब्रेशनखौ फालिनो मोननानै गावसोरनि गोजोननायखौ फोरमायदों। गिबि सेन्टाराव बड'लेण्ड बुब्लि आरो आर'नाइ रादाब बे निउस चेनेलखौहाय आङो हामबायग्रोदों आरो लोगोसेयै दिनैनि बे 7th प्रि ख्रिस्टमास सेलेब्रेशन जे इन्टार-डेनोमिनेशनेल प्रि ख्रिस्टमास सेलेब्रेशन कमिटिया अर्गानाइजिं खालामदों। बिथांमोना आंखौ बेवहाय सासे स्पिकार हिसाबैहाय लाबोदों। आं बिथांमोनखौ जोबनो गैयै हामबाय होनदों बिनि थाखाय। आरो बे प्रि ख्रिस्टमास सेलेब्रेशननि गेजेरजों आङो बेखौनो मेसेज हरनो हास्थायदों जे जिशु ख्रिस्ट'आ 2000 मायथाइनि सिगां बे प्रिथिबियाव फैदों आरो बे प्रिथिबियाव फैनानै बे गासै मानसि माहारिनि थाखायनो फैदों। जों बेखौ मिथिगौ आरो बियो जोंनि पापफोरखौ अर्थात जोंखौ जोंनि गासै जों जेखौ गाव गावनो सुख'नानै लानो हाया अर्थात बे जे क्षमताया जोंनियाव गैया बेखौ जोंखौ बे पापनिफ्राय लिबारेट खालामनो अर्थात फ्रिडम होनो थाखाय बे प्रिथिबियाव फैदों। आङो बे मेसेजखौ बे निउस चेनेलनि गेजेरजों बेखौ हरनो हास्थायदों। नंगौ बर'दिन फैनायनि सिगां बयबो गासैबो जोङो ख्रिस्ट' सिबियारिफ्रा बिराद एक्साइटेड जायो बेखौ सेलेब्रेट खालामनो थाखाय। नाथाय जों बेखौबो मोनथिनांगोन ख्रिस्टमासआ खालि जोंनि रंजानाय रोजाबनाय बेल' नङा। बेजों लोगोसे जोङो गाव गावखौहाय सिरि मोननानै थाग्रोनांगोन आरो जोंनियावहाय जिशु ख्रिस्ट'आ जोनोम जाग्रोनांगोन। लोगोसे जोंनि खाथि खालानि मानसिफोर बिसोरनि जिबनावबो जोङो ख्रिस्ट'खौ जोनोम जाहोनो गोनां। मानोना जोङो ख्रिस्टमास बर'दिन नाजावनाया जोङो गाव गाव हारसिंल' नङा आरो गुबुननि दुखु खस्थ' बेफोरखौबो जों नोजोर होनो गोनां। आरो जे फैगौ ख्रिस्टमास बे सेलेब्रेशनखौ खालामनो थाखाय आं गासै ख्रिस्ट' सिबियारिफोरखौ खावलायो। बेखौ सेलेब्रेट खालामनाया लोंनाय जानायफोरजों नङा नाथाय जोङो जिउआवहाय जिशु ख्रिस्ट'खौ लानानै आरो जिउआव थार रंजानायखौ गोजोननायखौ लानानै जोङो थारैनो रंजानांगोन आरो जोंनि रंजानाया ख्रिस्ट' जिशुजों बा इसोर बिफाजों एक्सेप्टेबोल जानांगोन, गनायजानाय जानांगोन। लोंनाय जाग्लुंनायजों नङा फेग्लुंनायजों नङा। बे मेसेजखौ आङो गासै ख्रिस्ट' सिबियारिफोरनो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो जासिहरनाय जाबाय। बयनिफ्राय सिगां बड'लेण्ड बुब्लि नोंथांमोनखौ हामबाय होग्रोदों आरो बे समाव दिनैनि इन्टार-डेनोमिनेशन प्रि ख्रिस्टमास स्निथि खुंनायाव जे आंखौ आलासि हिसाबै हांख्रायनानै लाबोबाय आं बे समाव जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बे इन्टार-डेनोमिनेशन प्रि ख्रिस्टमासनि दुवारै बा बिनि गेजेरजों आङो बेखौनो मोनसे गाहाम हामलायथि हरनो सानदों आरो बेजों लोगोसे मोनसे मेसेज हरनो सानदों जे 2022नि सिगां जे जिशु ख्रिस्ट'आ बे संसाराव जोनोम जाफैबाय। बे जोनोम जाफैनायनि ओंथियानो जाहैबाय जों संसाराव थानाय सुबुं माहारिफोरनि जे आत्माखौ बासायनो बा जिउखौ बासायनो दिनै बे सोरगोखौ नागारनानै बे संसाराव सासे मानसि महरै जोनोम जाफैबाय आरो बिनि संसाराव जोनोम जाफैनायजों लोगोसे बे कालभारि क्रुसाव थैबाय आरो बिनि थैनायनि दुवारै बिनि थैफोरजों जोंनि गासै पापफोरखौ सुस्रांबाय आरो जायहा बेखौ सासेल' जोंनि बासायगिरि होननानै फोथायो। जोंनि इसोरनि शास्त्र बादिब्ला जोंनि ख्रिस्टियान धोरोमनि शास्त्र बादिब्ला बे शास्त्रआव लिरनाय दङ बियो जोबनो गैयै गोथांनि जिउखौ मोनो। आं बिनि दुवारैनो बे मेसेजखौ हरनो लुबैयो गासै संसाराव थानाय आंनि ख्रिस्टियान बिदा फंबाय बिब' बिनानावफोर आरो साफ्रोम जे संसारनि सुबुं माहारिफोर जिशु ख्रिस्ट'आ खालि ख्रिस्टियानिल' इसोर नङा बे गासै जाथि गासै धोरोमनिबो सासे इसोर। आं बेखौनो बेनि दुवारै मेसेजखौ हरनो लुबैयो। आं बे समावहाय जाय उन्दैनिफ्राय लानानै गेदेरसिम जे डिसेम्बर 1 थारिख हाबनायजों लोगो लोगो जे उन्दैफोरनि जिबनावबो गिदिरफोरनि जिबनावबो मोनसे रंजानाय बे भाब फैदों। बे रंजानाय भाबानो बेबादि जाहैबाय। आं बेखौनो बुंनो लुबैदों जायफ्रा फैगोन 25 थारिख डिसेम्बराव सेलेब्रेशन खालामनो थांगासिनो दं आं बेखौनो लुबैयो जे साफ्रोमबो
फैगोन डिसेम्बराव सेलेब्रेसन खालामनो थांनाय मानसिफ्रा गाव गावनि जिबनाव थामथिम जायो आरो सोरबा गावखौ दुखु होदोंब्ला सोरबा सोरखौबा बेबादिनो धोखा होदोंब्ला बिसोरो क्षमा होलायनांगौ आरो क्षमा होलायनायजों लोगोसे मोनसे अनज्लायनायजों बे फैगोन डिसेम्बर जे ख्रिस्टमास बेखौ सेलेब्रेसन खालामोबा थारैनो इसोरा बे सेलेब्रेसनाव गोबां आशीर्बाद होगोन। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।